बे डक्टरालाय जोंखौ नुनानैनो थाखोमाखाबाय जानांगौ बियो। खोथाया नंथारगौ, रना बिनि आखायावनो दङ। बिनिखायनो बियो जोंखौ नुनाय लोगो लोगो बिनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफोराबो थाथ' थुथ' जादों। गाबज्रिहर ना गाबज्रिहर। डक्टर फैगासिनो रथ' हा नोंसोरसो माथो? जोंखौ नुनानै मानोथो थाथ'खो? फैदो जिरायफैदो। नोंजों जोंहा माखासे खोथा रायलायनो गोनां दं। जिरायनांगौ जिरायनाङा आंनि जायगा आं मिथिगौ। बेयाव नोंसोरा बुंनो सोर? आरो सोर मा जादों गोख्रै उन्दुनानै हो, आं नायनोसै। आंहा दिनै दाबसे जायगायाव थांनांगौ दङ। आच्छा थिग दङ। अब्ला मानोथो देरि खालामबाय थानो? थारलायैनो बुंनोसै आं। रोनखौ नों बहा सिखोमानानै दोनदों? मा बुंदों नों? मा बुंदों? रोननि खोथा आं जेबो मिथिया। आंनियाव मानो सोंदों? रोना दे आंनि आखायाव दं, बेखौ बिसोरो बोरै मिथिगौ? मा डक्टर बाबु, सैथोखौ नोङो सिखोमानानै लानो हागोन सानदों नामा? हाया। सैथोआ जेब्लायबो जैखा। नोंनि बे नंखाय दादागिरिजों नों माब्लाबाबो संसाराव थांनानै थानो हाया। सोर खोन्थाया नोंसोरनो रोना दे आंनि आखायाव दङ होननानै? नों जेसेबांखि बादावफ्लाया मानो, नों जेसेबांखि थगायनो साना मानो, जों मिथिगौ। मानोना सैथोआ आंजों लोगोसे दं, जोंजों लोगोसे दङ। नों दा बुंदोल' मोजाङैनो मोजां, रोनखौ नों बबेयाव सिखोमानानै दोनदों? आंनाव बेफोरखौ मानो सोंफैबाय थादों? आं मा मिथिगौ रोना बहा दङ? रोनखौलाय आङो मा मोनजानो थाखाय हमनानै दोननांगौ? रोनखौ आं मानो सिखोमानांगौ? आंहा ना थाखा गैया ना फैसा गैया बेबायदि मानसि सिखोमा जानो आं। खोनासं डक्टर, नों गुन्दा सानैखौ रोननि बडिगार्ड खालामनानै दोनदों। जाय गुन्दा सानैखौ नोङो घुस होनानै मानसिखौ हमहोनानै दोनदों, बेसोर गुन्दा सानैयानो जोंनो थांनानै खोन्थादों। अब्ला नों नङा होननानै बुङोब्ला जों फोथायगोन? जों गुदि आगल खोथा मोननायनि थाखायसो नोंनि खाथिसिम फैदों। आरो नों जुदि दाबो उल्टा पाल्टा बुंबावोब्ला जों पुलिसनि पावारसो लानाय जागोन। ला, पुलिसनि पावार लायोना डिसिनि पावार लायोना मन्त्रिनि पावार लायो ला। बिसोरो आंखौ मुंबो खालामनो हाया। आरो दा खालामनानै मा लाब जाबावनो? रोनखौथ' आं गोजौआवसो दोनहरबाय। मा जाखो बेलाय? आयै इसाया मा जाखो? मामा इसा इसा मा जाखो? मामा मा जाखो? आबै एसे थरला। आबै एसे थरला मा जाखो? आं खारखोमानायानो मोजां जासिगोन। डक्टर, नों बहा खारदों? थाबफै डक्टर, बहा खारखो नोङो? आंनि आबै फिसौखौ मा खालामना खारखो नोङो? थाबफै। आयै ओरै फैग्रोदो। आबै एसे थरला होनदों आं नोंखौबो, एसे थरला। आयै मानसियाथ' माथो नै हांखौनो लायाखै। आयै मा जाबावगोन? मा खालामबावगोन? बिहामजो, दै मोननांगौमोन। फिनांगौ बियो, फिट। आबै आयै दा बबेयाव दै मोननांगौ जाखो? थां गोख्रै, बबेयाव दै मोनो नागिरना लाना फै। थां जल्दि, आबै फिसाखौ बासायनांगौ। जल्दि थांदो। आयै बिदिब्ला नों नायथ', आं दै लाना फैनि। बबेयाव दै मोनगोन आं? आयै आं इसाखौ गारनानै थांनो हानाय नङा। आयै नोंनो थांदो ना, लायदो दैखौ। आं गारनानै थांनो हानाय नङा। जेबो जाया नोंजोंबो, मानसियानो माबा मोनसे जालायलांसिगोन। लाना फै गोख्रै, आं दङ ना। आयै नोंनो लाना फै, आं फिसाजोखौ गारना थांनो हानाय नङा। नाय मानसिखौ नाय। मामा गोलैसिनबावबायसो। मा खालामबावनांगौ? बे समावबो बिफाया गैया, बिफाबो गैया। बिफायाबो मानो थांब्रबनांगौ मालायनियाव माइ मारा होनो? रावबो गैयि समावसो आंनि न'आव खैफोदानो खैफोद जायो। खाथि खालायाव सोरबा दङ नामा? प्लिज हेल्प मी, प्लिज। सोरबा दङ नामा? खाथि खालायाव सोरबा खोनादों नामा? आंनि फिसाजोखौ बासायफैदो, आंखौ सहाय खालामफैदो, मदद होफैदो। बिहामजो, खाथि खाला न'आव थांबाय आङो, रावबो गैया न'आवनो। दै मोनबोआसै आङो। बिहामजो, आं बुरै मानसि बारा खारनोबो हाया। थांनो खारलांदो गोख्रै।
आबै सोरखौबा नागिरनो फैनायाव दिनै नोंसोर मानो बिदि जाखो? ओइ बिहामजो दै लाबो आरो सोरनावबाफोर मोनोब्ला थाव गोथांजों सामब्राम गुफुरजों दसे फुदुंब्रबना लाबो गोख्रै। जागोन आबै गुबुननि जिउखौ बासायनो नागिरनायाव गावनि जिउखौसो खोमानानै लासिगोन नामा नों? आइ आबै मा जाखो? मा खालामनांगौ जों दा? सोरनियाव मोनगोन आं? थाबायबोयोसो न'खरसेबो मोना, रावखौबो लोगो मोना। आंनि न'खरावल' खैफोद सफैयो मानो? आंनि फिसाजोनियावल' मानो समयसा जायो? मालायनि जिउखौ बासायनो फैनायाव गावनि जिउआसो दिनै थांसिगोन नामा? बबेथिं थाङो आं? सोरखौ लोगो मोननो? सोरनियाव दै बिनो? सोरनियाव थाव गुदुं बिनो? जागोन नों जानो लुबैनाय बायदिनो आं लानानै थांगासिनो। औहाय एसे लेट जाबाय, ओंखारनायावनो लेट जाबाय आरो न'नि लांगोनायावनो गारि नेबाय थादोंमोन आं, गारिखौनो मोनासै, थाबायसो फैगासिनो। बिनानाव खोनासंलाय। र' आं दसेनि उनाव हरफिनगोन दे। नै सोरबा मानसि लोगो मोनदों। सोर नों? बिनानाव प्लिज आंखौ मदद खालाम। आंनि मुङा स्वरांस्रि। बिनानाव आंहा सासेल' नायल' जाल' फिसाजो दङ। बे फिसाजो हस्पिटालाव गोलैनानै दङ। दा बे फिसाजोनो दै लोंहोनो थाखाय आंनो दै नांगौ। आं जेरावबो नागिरबाबो मोनाखै। प्लिज बिनानाव नों आंनो दै होनो हागोन ना? नंगौ ना? प्लिज बिनानाव खाराबारा जेरावबो नागिरबाय दै मोनासै। नोंनियाव दै दङब्ला आंनो हरदो बिनानाव प्लिज। मालाबा सानसे आंबो नोंखौ सहाय खालामफिनगोन। आंथ' दा दै लायाखै, लानाथ' होगौमोन। प्लिज बिनानाव नोंसानि न'आ खाथियावनोब्ला थौना नोंसानि न'निफ्राय दै लानानै फैनो। न'आलाय खाथियावनोमोन, नाथाय आंहा दा दाबसे जायगायाव थांनो एसे आर्जेन्ट जानानै फैदों। आंथ' दा न'आव थांफिननो हानाय नंला, नङाब्ला आंहा बिथिं बासखौनो मोनहैनाय नङा। अन्नानै नों गाज्रि दा मोनसै, सोरनावबा बिहैदो दे। लामा सामा सोर भिखारिखौसो लोगो मोनलाबायबाय थायो, दिस्टार्बसो। भिखारि? आं दिनै भिखारि होननानै बुंजाबाय? र' नोंसोरबो सानसे भिखारि होननानै बुंजागोन मालायजों। नोंसोरबो सानसे मुगैजागोन, जेरै नोंसोर आंखौ दा भिखारि होननानै मिनिदों। आं भिखारि नङा। आंहा न' दं, हा हु दं, आंहा नांगौखिनि दंजोबो। आं भिखारि नङा। आंनि फिसाजोसो खैफोदाव गोलैदों। आंनो दैसो नांगौ। दै आथा बिनायखौनो आंखौ भिखारि होनदों। मदद बिनायाबो दिनै भिखारि होननानैसो बुंजाबाय आं। दिनैलाय माथो फुंनिफ्रायनो दाबोसिम रावबोखौनो साहा लोंनो फैयासै? फैगोन ना फैया जाखो दिनै मानसिफोरालाय? माथो दाबो थाइसेनिबो जाथ्रा जाजेनासै? गुदुं एवखां सावखांफोरासो लस जाजोबसिगोन नामा दिनै? आदा अन्नानै आंखौ मदद खालामगोन ना? थाइसेबो जाथ्रा जाजेनाखैमोन आंहा। फैलायबाय दा भिखारिफोरा। नोंसोरबायदि भिखारिफोरा फार्स्ट फैब्लानो, नोंसोरखौ नुब्लानो आंहा जाथ्रायानो हामा जायो। ओरैबायदिनो थाइसेनिबो नांनो हाखायाखैया। भिखारि? नोंबो आंखौ भिखारि बुंबाय? खोनासं आदा, आं दिनै नोंखौ आदा सोमोन्दो लानानै बुंदों। आदा आं भिखारि नङा। आंहा न' बां गासैबो दंजोबो, हा हु दङ। आंहा सासे फिसाजो दङ, नायल' जाल' सासेल' फिसाजो। बे फिसाजोआ हस्पिटालाव फिट नांनानै दङ। दा बेनि थाखाय आंनो दै नांगौ। प्लिज आदा अन्नानै नोङो आंनो दै गिलाससे हरदो। बेफोरबायदि लामा सामा दखान सखनाव दैफोर बिबा मोनो नामा? जोंफोरबा दुंगासेयाव 50 थाखा होनानै बायो। आंलाय नोंनो बोरै हरनांगौ जाखो बायनाय दैखौ? थां सोरनावबा बिहै, आं हरनो हाया। प्लिज आदा बिदि दा बुंसै। नोंनि 50 थाखा फैसाखौ आं नोंनो सानसे लाबोनानै होफैफिनगोन। आंनि फिसाजोनि जिउआ बेसेबां बेसेन गोसा। आंनि फिसाजोखौल' बासायनो होग्रो। नोंनो बेसेबां थाखा नांगौ आं होगोन। होमब्ला बुजिया नामा? आंहाबा दिनै ओरैनोबा थाइसेनिबो जाथ्राखौनो जायाखै। थां प्लिज आदा आंनि फिसाजोनि जिउखौ बासाय। आंनो दै गिलाससेल' हरदो। दै गिलाससे नङाब्ला थबथिंनैसो थाव आरो सामब्राम गुफुर नोंनि बे जोंबाय थानाय गेसाव फुदुंनानै हरदो। आंनि फिसाजोनि जिउखौ बासायदो। स्वरांस्रि? आं हरा होनदोंना हरा? नोंसोरबायदि भिखारिफोरनो दिनै थाइसे गाबोन थाइनै हरदावनो आंनि दखानासो थैनो हमलायलांबाय। ओरैनोबा दिनै थाइसेनिबो जाथ्रा जाखायाखै। थां आं बेफोरखौ मा नुदों? मा जादों?
मानो बेबायदि हान्थु खरायनानै मदद बिदों नोङो? दुखुथिया न'खरालाय मालाबा मालायनि आथिं हमनानैबो मदद बिनो गोनां जागोन। जोंफोरबायदि खैला मानसिजोंलाय मानोथो रायलायफैदों? जोंफोरबायदि मावरिया मानसियालाय मालाबा सोरनिबा आथिं हमनानैबो मदद बिनांगोन। नोंहाथ' मालाय सना हिरा दादेरनाय नांदेरनाय हिन्जावखौनो मोनखाबायना, जोंफोरबायदि खैलाखौलाय आरो मानोथो नांगौ? आंनि फिसाजोआ जेब्ला नोंखौ आदै आदै होननानै होख्रावदोंमोन, बै समाव नों खोनासङोमोनब्ला दिनै आंनि फिसाजोनि जिउआ खाथ्रायाव फैनाय नङामोन। नोंथ' मालाय सना हिन्जावखौ मोननानै बिनि फारसेल' नांथाबग्रा जाबाय। मा जादों? नोंनो खोन्थाबाबोलाय नोंलाय माथो खालामगोन? माथो खालामग्रा नोंलाय? गावनि जोनोमगिरि बिमाखौनो नागारनानै नोङो हिन्जावखौसो देरसिन सानबाय। नों साननानै नायासै मानो? नोंनि जोनोमगिरि बिमाया नोंनि जिउआव फार्स्टमोन ना? नोंनि बे मैया दाखालि मोननाय हिन्जावा फार्स्टमोन? सोर देरसिन, नोंनि हिन्जावा ना नोंनि बिमाया? नोंनि बिमाया जुदि नोंखौ जोनोम होआमोनब्ला नों बे हिन्जावखौ मोनगौमोन। बिमा सासेखौनो नायनो हायाखै, हिन्जावजों बुद्रु जाग्रा, हिन्जावनि फिथिखौ सिङाव थाग्रा। आच्छा, बिहा मा जादों? बियो नोंनियाव मा मदद बिया? गावनि फिसाजोआ हस्पिटालाव फिट नांनानै दङनो, बिनिनो आंनियाव दै गिलाससे बिफैदोंमोन। आंलाय बोरै हरनो, आंहा दाबो थाइसेनिबो जाथ्रायानो जायाखै। बेफोरबायदि बिबायारिनो हरग्रोबा आंहा दिनानो गाज्रि जागोन, बेनिखायनो हराखै आं। आंनि न'खरनि मानसिफोरा बेबायदिसो आलाय सिलाय जानानै दङ। आं बबेयाव गब्रनानै थाया? आं फैगासिनो इसा, आं फैगासिनो र'। आबै गैला, बे बिमायाबो बहा थांनानै थाहैखो? दाबो दैखौनो मोनबोला। आबै आयै गैया, जेरावबो जेबो मोननो हायासै। गासैयावबो थां, गासैनावबो खालि बिबायारि मावरिया होननानैसो बुंजायो। आयै, बे संसाराव रावबो सासेबो मोजां नंला, रावबो सासेबो मोजां गैला। मानसिया मानसिखौ अननो रोंला, जुनारनि आखु जाजोब्बाय। बहा इसाया? बोरो मा जादों इसाया? मा जादों इसाया? खोन्थाया मानो?